बिटिआर गोरोबथाखौ गोजोन गोरोबथा होनना बुङो। बे गोजोन है गोरोबथानि गोजोन मा गोजोन माथो एक्सट्रिमिस्टआनो गोदान गोदान दालागासिनो मा गोजोन फैदों बे एनडिएफबि जायफोर सुक्तिखारि लिडारफोर आरो जायफोर केडारफोर बिथांमोनाव सोंबानो जाबाय ना बिथांमोना मा मोनदों मा गोजोननाय फैदों एनडिएफबिनि केडार लिडारफोरनाव सोंदो बिथांमोना बे सुक्तिनि दारै मा रिहाबिलिटेसन जादों मा मोनदों दिनैसिमबो केसआव दङ केस सोलिगासिनो दं दिनैसिमबो जेलाव दङ बबे सुक्तियाव नुफेरा सुक्ति खालामखांनायनि उनाव मानसिया जेलाव थायो बबे सुक्तियाव नुफेरा फालाय बबे दुनियाव बबे सुक्तियाव नुफेरा सुक्ति खालामनायनि उनाव मानसिया जेलाव थायो जोंथ' बेबायदि नुफेराखै आल्फाखौ नुवाखै सुक्तिनि सिगां सिगां बिसोर आल'सना पन्थी आल्फानि जेसेबां जेलाव दं बिसोर गासिबो गजोब्बाय सुक्तिनि आगोलनो गदों दा जाय सादिन आल्फा फरेस्टमुरानि लिडारशिपआव जायफोर दं बिसोरल'सो हमजानायफ्रा गवाखै खिन्थु आल'सना पन्थी आल्फानि जेसेबां लिडार दं केडार दं गासिबो गजोब्बाय जोंनालाय मारैथो दाबो सुक्तिया जानानै थां दाबो मानो गदिया रन्जन दैमारिनि बेलायाव मा बुंगोन सार? रन्जन दैमारिखौथ' आं पावाराव फैब्ला आं बख'नो हायो आंनो बेयावबो टाइम नाङा सुक्ति खालामबाय दसा दं नंगौ दसा दं भुलखौ मावदों खिन्थु बिसोरो दिनै आगोलाव जा मावबाय जों दिनैनिफ्राय आरो बेबायदि खामानिखौ मावला होननानै प्रतिश्रुति होनानै सुक्ति खालामबायब्रा जोङो आरो मावला होननानै बेवहाय बिस्रा रेहाय मोननांगौब्रा मोनो नोंना एप्रसिंआनो गैयाबा बोरै जानो नोंना एप्रसिंआनो गैया नों सोरखौबा दाय होबा बोरै जानो सुक्तिखारिफ्रा एप्रस खालामनांगोन जोङो नंगौ जोङो ओरै भुल मावदों आगोलाव ओरै खालामदों खिन्थु जों दिनैनिफ्राय बेबायदि मावला होननानै प्रतिश्रुति होनानै सुक्ति खालामबाय बिनि उनाव मा थाखो आंहाबोथ' भुल दंमोन आंबोथ' बेबायदि खामानि मावला होननानै सुक्ति खालामदों बिनि थाखायथ' जेलनिफ्राय आंबो गदों केसाबो जोबदों दिनै आल्फा आल'सना पन्थी आल्फानि लिडारफ्रा जों आगोलाव जा मावबाय आरोबाव जों गोदानै बेबायदि मावफिनला जोङो सान्थि थानो लुबैयो होननानै बिथांमोनाबो सुक्ति खालामबाय बिनि थाखायनोथ' जेलनिफ्राय गजोब्बाय आथिखालाव सरकाराव थानाय दैदेनगिरिफोरा बिथांनि सायाव माबाफोर गिनाय सोर आथिखालनि जिथु सरकाराव थानाय दैदेनगिरिफोर सोर दैदेनगिरि प्रमदनि खोथाखौलाय आं मा बुंबावनो बेहालाय गावनि सिखाव फैसा हाबबाय थाबानो जायो जेबो गैया दे जोंहा दिनै जारिमिन दंना गैया बेखौ लानानै सानबाय थानायनि सम गैया जोंहा राव हारिमु दं राव हारिमुखौ लानानै जोंनि सिनायथिखौ लानानै बुहुमनि बिखायाव हारि बायदियै गावनि हायाव गावनि सिमानि गेजेराव थांनानै थानो मोन्थाय दं बेनिखायनो जों नांनांगोन जुजिनांगोन